गिबियावनो बयखौबो बड' खौरां चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननो मोननैसो रादाबफोर लानानै फैदों। अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबाव। खुंगा 46थि रंजालि बैसागु फोरबो खुंनाया खैराबारियाव गोजोनै जानानै थांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि महिरंग फावथिनासालियाव सानसेनि हाबाफारि लानानै खैराबारि दख'रा एबसु आरो खैराबारि दख'रा हारिमु आफादनि बानजायनायाव खुंगा 46थि रंजालि बैसागु फोरबोआ मैया जानानै थाङो। मख'नो गोनांदि खुंथायनि गिबि हाबाफारि महरै फिरफिला बिरहोनाय, बड'लेण्ड मुंख्लं आरो गेदेमा रुंसारिफोरनो बिबार बावनाय, लोगोसे बायदि बायदि गेलेनाय बादायलायनाय, हारिमुआरि मोसानाय बादायलायनाय बेखौ बेखेवनानै होयो भेरगाव जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि लोगोसे मिरु बिसानि नेहाथारि दिपेन बर' बिथाङा। लोगोसे मुंदांखा बिसम्बि बेखेवनायखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि धरणी बर' बिथाङा। लोगोसे बाहागो लाबावो खैराबारि दख'रा एबसुनि बिबानगिरि, खैराबारि दख'रा हारिमु आफादनि बिबानगिरि आरो रायजो राजा बिथांमोनहा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायफुबाय थानाय रिमिना ब्रह्मआ गोब्राब किडनिनि बेरामजों भुगिनांनानै दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर थाना सान्थिफुर गामिनि बिफा रकजित ब्रह्मनि फिसाजो रिमिना ब्रह्मआ गोलाव समनिफ्रायनो किडनिनि बेरामजों भुगिनांनानै दं। मख'नो गोनांदि रिमिना ब्रह्मआ आथिखालाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव केमिस्ट्रि बिफानाव नैथि सेमिस्टाराव फरायगासिनो दं। दायो गोब्राब बेरामनि थासारिजों रिमिना ब्रह्मआ फाहामथाय लानो थाखाय गावनि बेरामजों जुजिगासिनो दं। नाथाय दा रांखावरिनि गोबां आंखाल नुजाथिदों। सुबुं अनफावरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ रिमिना ब्रह्मनि फाहामथायनि थाखाय जा हायो एसे रांखावरिनि मदद हांख्रायनायखौ समाजारि बिजोङाव नुनो मोन्दों। बेनिखायनो सोरबाफोर हेफाजाब होनोब्ला स्क्रिनाव होनाय एकाउन्टआव अनसुंथाइ हरनो हागोन। दायो रिमिना ब्रह्मखौ फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनि मेडिकेल कलेजाव थांनाय 13 मेआवनो थिसनथाइ होबाय होनना मिथिनो मोन्दों। भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया थामथि खेबनि थाखाय मैया बारानासिनिफ्राय गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। गाहाय मन्थ्रिनि बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव BTRनि CM प्रमद बर' आरो उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगी आरो BJP NDAनि माखासे गागि दैदेनगिरिफोरखौबो बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बारानासियाव जोबथा खोन्दो हिसाबै 1 जुनआव बिसायख'थिया खुंजागोन। धेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बैसागु बिदाय फोरबो फालिदों। धेकियाजुलि दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 14थि बिदाय बैसागखौ साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय धेकियाजुलि मुंख्लं नोगोरनि मुंख्लं गुवार फोथाराव खुंफुंनो लाबाय। हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोयो धेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जगदीश दैमारिया। मुंख्लं बड'फा ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेनो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बादग' आफादगिरि अमृतमासि दैमारिया। जौस्रां आरो सायनासालिखौ बेखेवो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि जैलेन बसुमतारिया। हाबाफारि बायदियै दिनै मोसाग्लांनाय, गेवलां मोसानाय बादायनाय आरो मोनाबिलि हारिमु बिलिफाङाव आथिखालनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि JC नार्जारिया बाहागो लागोन होननानै मिथिहोदों। दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।